आथिं Anda jaga nama ari angcing. गथ'आलाय मा दानो मालाय पियाम आब' पियामोनानो सुलाङाखै गन्थंआनो फिसासा माजों सोनांगौ दे जागोन दे माजों सोना हरगोन दे आं बेयाव होनोसै ना दोर मा थोर थोर मावदों गथ'आलाय मावनाङा र' बेयाव होनोसै ना एसे गोजां थुद्राया थुद्रायब्रा इयाव मोजां जागोन नायदां र' सुनिया मिर्जा गानगोन सुनिया मिर्जा माथो इदि टप फिसा बेबायदि नैयाव मामुनिनाव दं ना गैया गैया ओमफ्राय नोंलाय मानो गाननो लुगैखो जारलासोहाय सिंनिफ्राय सुगोन ना सानिफ्राय सानिफ्राय ब्रा नैयावहाय गोबाथारना इयो गोबा नङा रोजायानो दं हमजायानो सादों एसे सादों नोंना माथो जिङावसो आंनिया आयंआ सुनोनो रोङासै कमलि बिमा आयंआ सुदोंमोन इयावसो जानांगौमोन एखे गाहाय सुना होदों ओंखायनो आं गानाब्रा सुनिया मिर्जा गाननांबा एसे गोजौ सुनांगौ सुनिया मिर्जा गाननोबा बिदियाव होमबासो बेनो गोरा आयै बबेयाव हमगोन आं आदै आदै होननानै हमनोनो जायगा गैया बेनिया गनायथिना मालाय एखे इदिया हमना एसे हमनानै सुना होदों नालाय बेनिखौ आं बोरै सुगोन दे एसे लाबोब्रा ओरै मोखांथिं जाया बेनो जखानि आंनि बायदिसो जागोन नङाबा बेयाव होबानोलाय नोङो बेयाव होजायाथ' बेनो एखे बेसमोन आरो दा बोरै सुगोन आं गथ'नि खोमायानो माबायानो लानजायानो दै ओइ देरि फेस होनबानो जाबायबो ओमफ्राय सुफ्लुंथारनाङा दा माबा गुदुं बानायाबालाय बारो हरनाङा आरो बारो हरथारनांगौ होमबालाय माथो खामानि दं माथो सादों सादों बेखौ फेरलाबला लाबोदो हरनांगौ फेरलाबनोनो नै जाया जि रोजा नाय बे बुस्थुखौ नाय बे सिंनि माबाखौ नाय बिदि माबाखौ बे मोदोम ना मा नाय बेखौ मोदोमानो ब्रा इलाय गन्थङा मोदोमानो जा एसे बिजौआव लाबो खोमा नै जाबायमोन नै थांगासिनो माने र' गथ'नि गन्थङानो माबासो बोरैबा फेरलाबलाबथार सादो र' आयै ओंखारदों जानो एसे गोरा गथ'नि माबायालाय गोबायावसो थुनांगौमोन एसे गोबा माने गोबायानो गोजा नै र' ओंखारबाय र' एसे नांगौ र' दै रानि र' गाननो लुगैथारदों बायो ओंखारबाय र' जाबाय जाबाय बरिया जायगा नांबायलै थांनो खेमसियालाय थांलाय खेमसिखौनो लाना होबाय मुलि होबाय मुलि मलमा सानायनि सायाखोमालै बारा एसे सिं मोनबाय आरो ना बिनि उनाव साला दा साला ए एसे एसे मोनबाय थागोन आरो थै ओंखारा खोमालै ना
थै ओंखारा बेखौ फिदिंनानै नोङो नारखोल थाव होनानै फिदिं लाबाय था दै बिगुरसो नालाय माबासो गुरैसोना इयो गिदिरद्राय जाबाय नामा जाबाय दे सना गाननो हासिगोन सोनिया मिर्जा गाननो जाबाय सोनिया मिर्जा सना जाबाय आयना नायनो बरिया गाननो दावराव जाबाय थादोंबा दाख्लैनिफ्रायनो जाबाय दे